सोनायनि एक पेटरनि लिरनाय थिनायथा थिनायथा थिनि रिपर्टनिफ्राय फरायगोन एक पेटरनि बाहाय मा होनदों एसे नायलांनि तीन चारि कट मोननै फरायनि नोंसोरनि समायनाया खानाइफोरनि लेमसा हेबनाय नङाब्ला गाननाय सनाफोर नङाब्ला हिफोर गाननाय बेफोरबायदि सायावनि नुनायजों दाजाथों नाथाय जामलाङै गुरै आरो सिरि सिरि जिउ गोनां गोसोनि थाखोमानाय मानसिसो बेनो इसोरनि सिगाङाव दाम गोसाथार नांदों प्राइज द लर्ड हालेलुया माया दाम गोसाथार नांदों दिनै जाया इसोरनाव गुरै इसोरनाव गुरै जानाय सिरि सिरि जिउ गोनां गोसोनि थाखोमानाय मानसिफोर जानाय बेनो इसोरनि सिगाङाव दाम गोसाथार किन्तु मा होनखो खानाइ लेमसा हेबनाय सना रुफा गाननाय बेफोरनि दाजाथों होनदोंना किन्तु जुगा माबि दानि जुगा बादायलायनाय जुग ना ओरैबायदि बादायलायनाय जुग आजिखालि बिउटि पार्लार नङाब्लानो गावखौ देलायनाय बायदि मोनला क्षमा खालाम ना हिन्जावफ्रा क्षमा खालामनांगौ दै हिन्जावफ्रा ओरैबायदि देलायोना आयौ गावखौ समायहोनो थाखाय बिउटि पार्लार मोखां सुजानायनो मोखां फोसाबजानायनो खानाइ बोजानायनो खानाइ गुरि गुरि खालामनायनो मा नांगौ बिउटि पार्लार ना मोनजोबो माने आर्टिफिशियेल देलायनाय आरो ओरैनोथ' इसोरा जोंनो मोजां महर मोखां होखादों खिन्थु इसोरनि महर मोखां होनायाव हामजाबावाखै आर्टिफिशियेल खालामनाय मानसिफ्रा दोबै दोबै बिउटि पार्लाराव हाबबावो हिन्जावफोरल' नङा एक्चुअलि हौवाफ्राबो हाबो दानिया आदै हौवाफ्राबो बिउटि पार्लारावसो खानाइ सिनजासै दाना ओरैबायदि देलायग्रा जाबाय ना नाथाय बाइबेला जोंखौ बुंदों जाहैबाय नोंसोरनि समायनाया खानाइफोरनि लेमसा हेबनाय नङाब्ला गाननाय सनाफोर नङाब्ला बेफोर हिफोर गाननाय बेफोरबायदि सायावनि नुनायजों दाजाथों हि गाननाय ओरैबायदि जि गानो मोदान फबनाय जोंखोल माखोल रलेस गोनांलाय जोंब्ला मब्ला आयना फिसा फिसा दाजाब देरलायनाय बिदिखौ गानो जोङो गानना गाना गानो दा गाननानै थाबायबालाय मोजां नुखागोन समायनाय नालाय खिन्थु बाइबेला बुंदों जाहैबाय बोसोन बिजाबनि 31-30 ओरैबायदि बुंलायबाय नायनो मोजाङाव सोलिनाय दं नै नायनो मोजां सोलिनाय दङ बिराद नायनो मोजां सुन्दुरि खिन्थु बे सोलियोनो मानसिफोरखौ थगायो ना जेनेबा गाबोन फैगोन समफोर फैगोन होननानै बुङै बुङैनो सोरनिबा गोसोखौ गोजावहोयो बेनि मानसि दंना गैया संसाराव दङ दा दङ खिन्थु बिदि दाजाथों होननानै बाइबेला जोंखौ बुंदों ना समायनायाव रहायनाय दङ आन्थाय जाय हिन्जावा फोरबोखौ मान होयो बियो बाख्नाय जायो होनना बुंदों प्राइज द लर्ड हालेलुया होनब्ला जोङो दिनै मानो सुन्दुरि जानानै समायना महर लानानै मानसिफोरखौलाय गोजाव होलाबायनो दरखार गैया ना जोङो दिनै इसोर खुलुमग्रा जानानै इसोरखौ सिगाङाव दोननानै जुदि बयखौबो समान नोजोरजों जुदि अनोब्ला समान नोजोरजों जोङो जुदि दाव दाव खालामोब्ला रावनिबो गोसोआबो फाग्लाबादिबो जानाय नङा लोरबांबो जानाय नङा इसोर सिबिग्रालै बे आइजोआ होननासो बाख्नायगोन प्राइज द लर्ड हालेलुया इसोर सिबिग्रा होननासो बाख्नायगोन ओंखायनो जोङो दिनै बेबायदि जानो गोनां मानोना बाइबेला ओरैबायदि बुंदों जेसाया बिजाबनि 1 पदआवहाय नोङो सिखां आरो जोंदो मानोना सोरां फैबाय आरो फोरबोनि मायायाव नोंनियाव नुजाबाय नामा फोरबोनि माया फोरबोनि अननाय फोरबोनि महिमा एबा फोरबोनि मावनाया नोंनाव नुजाबाय माबोरै नुजाखो जेब्ला जों इसोरखौ नाजावबाय जेब्ला जों इसोरखौ दाव दाव खालामबाय इसोरखौ खुलुमबाय इसोरखौ खुलुमनाय समावहाय इसोरनि अननाया
दिनै जोंनि सायाव साफिबाय Praise the Lord Hallelujah. जों एसे आगोल खोनाबाय टेस्टिमनि मोजांथार टेस्टिमनि जाय टेस्टिमनिखौ आदैया बुंलांबाय ना इसोरनि अननायजों फिसा गेदेरा दिनै फाग्लानिफ्राय मोजाङाव फैदों साननो हायैनिफ्राय साननो हानायाव फैदों अब्ला बे इसोरखौ माबोरै नागारनो हाया दा बे नागारनो हायैखाय दिनै बियो बैकट खालामजादोंब्लाबो इसोरखौ बियो नागाराखै Praise the Lord इसोरा दासिम खांगासिनो दङ फिसाज्ला फिसाजो ना दिनै फिसौ फिथाइ ग्रें ग्रें दा संसार जागासिनो दङ इसोरा खांगासिनो दङ आद्रि खालामाखै ओंखायनो दिनै बाय जोङो नुनो मोनदों नोङो सिखां आरो जोंदो सिखांदो आरो जोंदो स्रां होदो मानसिफोरनि गेजेराव मिथिहोदो दिनै जेब्ला खोमसियाव दंमोन ना इसोरखौ खुलुमाखैमोन बै समाव ओरैबायदि लोंनाय जानायफोरजों ना गोग्लैसोनानै दङमोन जाय बुस्थुखौ जायोब्ला निसा जायो बेफोराव गोदोनानै दङमोन खिन्थु इसोर नाजानायजों लोगोसे दिनै बेखौ नागारनो हानानै बेसेबां साब सिखोनाव दङ बेसेबां गोजों जानानै दङ बेसेबां इसोरा फोदानदों जोंखौहाय इसोरा फोदानबाय Praise the Lord. फोदानाखै फोदानदों आंखौबो फोदानदों नोंसोरखौबो फोदानदों बयखौबो फोदानदों जायानो इसोरखौ मोनदों बे इसोरजों फोदान जादों गोदान जादों ओंखायनो जोंदो होनना बुंदों जोंदो मानोना स्रां फैबाय आरो फोरबोनि महिमाया नोंनाव नुजाफैबाय होनना बुंदों फोरबोनि महिमाया जों साफ्रोमनावबो दङ जायफ्रा इसोरखौ नंगुबै खुलुमदों जायफ्रा इसोरखौ आत्माजों दाव खालामदों बिसोरनाव गासैबो महिमा नुजागासिनो दङ Hallelujah. माबा मोनसे बिपद जादों प्रार्थना खालामदों इसोरा मदद खालामदों नङा नंगौ इसोरा मदद खालामो मानोना इसोरनि अननाया जोबनो गैया मानोना बाइबेला मोनसे बाथ्रा बुंदों आं मावनो हायै माबा मोनसे बिसय दं नामा होननानै जोङो बाइबेलाव नायब्ला मोननो हायो लुकनि लिरनाय 1:37 खौ जों फरायनि दे लुकासनि लिरनाय 1 आयदानि 37 पदआव बुंदों मानोना इसोर मावनो हायै मुंबो बिसय गैया Hallelujah. मुंबो बिसय गैयानो इसोर मावनो हायै जेबो बिसय गैया खिन्थु मानो मावाखै इसोरा जुदि मावग्राब्ला मानो मावाखै मावैनि खारन दङ मावैनि खारना जाहैबाय जोङो गावखौहाय साब सिखोन थानो रोङाखै जों गावखौहाय सांग्रांथि लानो रोङाखै बे समावहाय इसोरा जोंनि बिनायखौ बियो खोनासंनाय नङा जोङो नायनि दे जोङो नायनि जेसे बिजाबाव बुंदों जेसे बिजाबनि अना साइट 59 1निफ्राय फरायलाङै दे बाय ओरैबायदि बुंदों नाय फोरबोनि आखाइया गुसुं नङा जे बियो बासायनो हाया एबा बिनि खोमाया थसा नङा जे बियो खोनानो हाया नाथाय नोंसोरनि अपराध मावनायासो नोंसोरखौ इसोरनिफ्राय गोजान खालामबाय आरो नोंसोरनि पापफ्रा नोंसोरनिफ्राय बिनि मोखांखौ एसेग्राब फांथेदों बियो खोनासंनो हाया होनना बुंदों Praise the Lord. Hallelujah. दिनै जोङो एसेग्राब खुथार बिब्लाबो मानो खोनासंजायाखै होनना बुङोब्ला दिनै जोंनि मोदोमा इसोरजों समायथाव जायाखै जों इसोरनि गेजेराव माबा मोनसे गोरोन्थि मावफ्लांदों जों बुंनो हाया जे जों साफ्रोमबो गोथार जाबाय होननानै इसोरा जोंखौ फोथारबाय नंगौ थिग जों इसोरखौ नंगौ खुलुमबाय बियो थिग खिन्थु जोंनि साननायफ्रा दसे मुसे नंगौना नङा दसे मुसे दसेनो जों सोरखौबा राग जोंफ्लांगोन दाद्रि होफ्लांगोन बुवा नंब्लाबो बुफ्लांगारगोन बेफोराबो इसोरनि देखायाव पाप नांदों जोंनि साननायफ्रानो पाप जोंनि रायनायफ्रानो पाप नांदों फाग्ला फाग्लि बुंदों मोनथारा फाग्ला फाग्लि बुंबाय जाम्बा बुंदों मोनथारा जाम्बा होनना बुंबाय मानोना जाम्बा होनबाबो बियो गाज्रि पाप जायो नोंसोरनि देखायावहाय ना हाथायाव जों फरायलांनो हायो ओंखायनो जों ओरैबायदि जोंनि सालाय गुस्थिया लागाम दौनायनि समान लागाम दौनांगौनो जेरै सासे गराय दाबायग्राया गरायनि लागामखौ फिटफाट खानानै होयो आरो बे खारनांगौ समाव लागामखौ बोगदाव बे गरायखौ दाब्रायो बेबायदि जोंनि रायलायनायफ्राबो हमथाग्रा लागामखौ हमथा दाब्रायो गराय दाब्रायग्राफ्रा बेबायदि जों दाब्रायनांगौ बेबायदि जोङो बुंनांगौ बाथ्राफोरखौ माने बबे बाथ्राखौ बुङोब्ला सोरनाव मा जाहैगोन बबेखौ बुङोब्ला मा दुखु मोनहैगोन सौग्राव हैगोन
बेबायदि बाथ्राखौ जोङो बुंलाबायनाया मोजां नङा होनना मानोना जोंनि बाथ्रायाबो इसोरखौ दायनिगिरिनो बाय बुंदों फोरबुनि आखाइया गुसुं नङा आरो बिनि बिजों जे बियो बिजों बासायनो हाया ना फोरबुआ दांहरनो हायो बियो बासायनो हायो बासायनो हायो ना बुंदों नाथाय नोंसोरनि अपराध मावनायासो नोंसोरखौ इसोरनिफ्राय गोजान खालामबाय जोंनि अपराध मावनायासो इसोरनिफ्राय गोजान खालामदों अब्ला इसोरा खाथियावनो दङ इसोरा खाथियावनो दङ खिन्थु जोंनि मावग्रोनायासो जों हुसियार जानो रोङैयासो खिन्थु जों हुसियार जायोब्ला जेबो नङा इसोरा मावखायोआनो बे मावनाय जेबो गैखाया खिन्थु मानो मावाखै जों इसोरनाव मोजां थानो हायाखै जों धोरोमिया जिउ जापन खालामनो रोङाखै बेखायनो बियो जोंनि बिनायखौ खोनासङाखै ना बाय बुंदों 3 फुटावहाय मानोना नोंसोरनि आखाइफ्रा थैजों आरो नोंसोरनि आसिफ्रा इनाय मावनायजों खालाय जाबाय नोंसोरनि गुस्थिफ्रा नंखाय रायलायो आरो नोंसोरनि सालाया सोलिनाय खोथा सावरायो होनना बुंदों जोंनि रायलायनायफ्राबो सोलिनायसो रायलायो सोरखौबा थगायफ्लाङो नंगौखौनो नङा नङैखौनो नंगौनो बिदि बुंलाबायनानै मा खालामो फोरबुनि खेव गावखौ दसि खालामनानै लायो ना ओंखायनो जों जेन' बेबायदि जाया बिदि जायालासे जुदि जों थायोब्ला इसोरा जोंखौ एखेबारे गावनि मायाजों बेंखननानै लागोन आरो बे जोंनि जुगिदियैनो बियो मा मावगोन सोमोनां खामानिखौ मावगोन सोमोनां खामानिखौ मावगोन मानोना बाइबेला बुंदों ओरैबायदि बुंदों ना जहनाव फरायब्ला जों नायसैलाय जहनाव बुंदों आं जेखौ मावबाय बेखौ नोंसोरबो मावगोन बरंस देरसिनखौनो मावगोन होननानै जहननि लिरनाय 14 आयदायाव जों फरायब्ला मोनो दे जों फरायनि जहननि 14 फरायनि 14 बारावहाय नंथारगौ आं नोंसोरखौ होनो आंखौ फोथायग्राया आं मावनाय हाबाफोरखौ बिबो मावगोन आरो बेफोरनिख्रुइ देरसिनफोरखौ मावगोन मानोना आङो आफानियाव थांनोसै होनदों प्रेज द लर्ड हालेलुया बिफानाव थांनायनि सिगां बियो गावनि चेलाफोरनो बुंखादों जाहैबाय आं जेखौ मावगोन नोंसोरबो बेखौ मावगोन दा जेरै बिराद गिदिर बेमारा सोखा जागासिनो दङ सोरनि जुगिदियै बिश्वासिफोरनि आरजनि जुगिदियै इसोरा मावगासिनो दङ मावाखै नङा मावदों मानोना बे बिश्वासिफोरनि बिनायखौ इसोरा खोनासङो होनना बुंदों ओरैबायदि बोलोगोरा फोथायग्राफोरनि बिनाया जर गोरा आरो सोरनिबा दायआ गोब्राब जानानै दंब्लाबो बे दायखौबो इसोरा नागारो मानोना इसोरा अननाय दङ होनना बुंदों अननाय दङ दिनै बिश्वासिफोरनि बिनाया बोलोगोरा होननानै बुंदों मावसोयो जोङो फरायनि दे जोङो फरायनि जाकबनि फासै दायनि 13निफ्राय फरायलाङि दे बाय बुंदों नोंसिनि सोरबा सायनांनायाव थायोब्ला बियो आरज खालामथों सोरबा रंजायोब्ला बियो बाख्नायनायनि मेथाइ खनथों नोंसोरनि सोरबा जब्रा जायोब्ला बियो गिर्जानि गागिफोरखौ लेंहरथों आरो बिसोरो फोरबोनि मुङै बेखौ थाव फुननानै बिनि लागै आरज खालामथों अब्ला फोथायनायनि आरज खालामनाया जब्राखौ सोरखागोन जब्राखौ बोखांगोन आरो फोरबोआ बेखौ सिखांहोगोन आरो बियो पापफोर खालामबायब्ला बेफोरो बिनो खेमा होजागोन होनना प्रेज द लर्ड खेमा होजागोन ओंखायनो जोङो दिनै गावजों गाव लोगो लालायनाया थानांगौ गावजों गाव बिसलायनाया थानांगौ मानोना जों रावबो धोरोमिया नङा जोङो रावबो गावखौहाय हमथाग्रा जानानै जोङो थानो हाया गोरोन्थिया थाखायो जोंहा मानोना बाइबेला बुंदों आं संसाराव रावखौबो धोरोमिया नुवाखै इसोरखौ गिग्रा इसोरखौ फोथायग्रा बेखौल' नायगिरग्रा आं मोननो थाङाखै होननानै जिसु ख्रिस्ट'आ गावनो स्वयं बा इसोरा गावनो स्वयं बे बाथ्राखौ बुंदों धोरोमिया मोननो थाङाखैनो जों फरायनि रमिय' ओरैबायदि बाथ्रा बुंदों रमिय 3नि 10-11 बेहाय जों फरायनि दे बाहाय बुंदों शास्त्रआव बियो बेबायदि लिरनाय दङ
धोरोमिया मानसि सासेबो गैया गियानि मानसिबो गैया इसोरखौ सेवा खालामग्राबो गैया बयबो इसोरखौ नागारबाय गासैबो लामा आन्दायबाय सासेबो बिनि मावग्रा गैया सासेबो गैथारा होननानै बुंदों खिन्थु जायहा दिनै इसोरजों नांथाबनानै थाबाय थादों जायहा इसोरजों नांथाबनानै मावबाय थादों नै बिसोरो इसोरजों लोगोसे थाफाबाय थादों मावफाबाय थादों ना खालामफाबाय थादों ना नायदो इसोरा माबायदि बुंदों बेनिखायनो बुंदों बे संसाराव माब्ला जों धोरोमिया जानो हायो संसाराव जोङो माब्ला धोरोमिया जानो हायो आरो इसोरा जोंजों माब्ला थाफैगोन जेब्ला जों जिसुखौ सिमान लागोन जेब्ला जों जिसुनाव गावखौ गथायगोन गावनि गोरोन्थिफोरखौ रायथिगोन अब्ला इसोरा जोंनि पापखौ मा खालामगोन आरो जों धोरोमिया जागोन आरो धोरोमिया जानानै इसोरनि मावनायखौ जों मावोब्ला इसोरा जोंजों थानानै मावगोन मानसिया हाया दे मानसिया जेबो हाया खिन्थु इसोरासो जोंजों थानानै मावगोन होनना बुंदों बाइबेला प्रेज द लर्ड जों फरायनि दे रोमनि 3नि टेस्ट फदाव बे बाथ्राखौ बुंदों साफ्रोमबो पाप मावबाय आरो बासायग्रा इसोरनिफ्राय गासैबो गोजानाव दङ नाथाय इसोरा गावनि दयाखौ ओरैनो होनायखाय गासैबो ख्रिस्ट'जों धोरोमिया खालामजायो मानोना बियो बिसोरखौ बायख'बाय होनना बुंदों प्रेज द लर्ड बायख'बाय दा जोंखौ बायख'बाय दा बायख'नायखाय इसोरा जोंजों थानानै खामानिखौ मावो नायदो बेसे मोजां बाथ्रा बुंदों जेब्लानाखि इसोरा ना राजा फसंनो थाखाय नाबिखौ थिनहरदों नायगिरनो नाबिया थांदों जों फरायब्ला मोनो 1 सामुएलनि 16 आयदानि 7 जों फरायब्ला मोनो बे नाबिया जेब्ला नागिरहैदों अब्ला बे नाबिया ना मा होनो जेसे होननायनि गथ'फोरनाव सोंहैजोबदों जेसेनि फिसालाखौ इसोरा सायख'दों नालाय खिन्थु बियो सोर बेखौ खोन्थायाखै नाबिनो सामुएल नाबिनो ना खालि बियो थांदोंल' बेनो नामा होननानै सोंहैदों बे नङा इसोरा हामजायाखै बेबो नामा बेबो नङा 6 जन सोंदों लास्टआव सासे थादों बे नामा मा डेभिडमोन नङा होमबा आदै डेभिड लास्टआव दुइसिनथार बे गथ'आ जेब्ला सोरबा गथ' दंबावो नामा नङा होननानै सोंनायाव दङ बे बहाथो ओइ फोथाराव मोसौ गुमदों लेंना लायहोदो होननानै थिनदों जेब्ला लेंनानै लायहोदों बे गथ'आ फैदों अब्ला इसोरनाव सोंदों दौरिया ना सामुएला सोंदों अब्ला बुंबाय बेखौनो हामजायो ना बेखौनो हामजायो होनना बुंदों बेहाय बुंदों ओमफ्राय फोरबुआ होनबाय गोजौ गेदेर आरो नायनो मोजांखौल' नोङो नोजोर होनो नाङा आङो बेखौ सायख'वाखै मानोना मानसिया जेरै सायख'यो आं बेबायदि सायख'वा मानसिया सायावनि महर मोखांखौ नायो नाथाय आङो गोसोखौसो नोजोर होयो प्रेज द लर्ड दिनै मानसिया गोजौ गेदेरखौ नायनो हागौ समायना रमायनाखौ नायनो हागौ गानफब जोमफब देलायनायखौ नायनो हागौ खिन्थु बिनि गोसोआ मोजां नङाबो जानो हागौ ना इसोरा हामजायाबो जानो हागौ ना इसोरा हामजायाबो जानो हागौ ओंखायनो इसोरा जोंनि गोसो अन्तर जामिनखाय बे जोंखौ मिथिगौ आंनि गोसोखौ माबादि नोंनि गोसोखौ माबादि सोरनिबा गोसोआ माबादि बेखौ इसोरा गासैखौबो मिथिगौ मानोना बियो अन्तर जामिन इसोर बियो मिथिनो हाग्रा इसोर होनना बुंदों मिथिनो हाग्रा इसोर दिनै गोबां मानसिया इसोर मावनायखौ मावनो थाखाय गावखौ गथायग्राफोर थायो इसोर आंखौ नों बाहायदो दिनै इच्छा बायदि आंखौ दैदेनदो आंनि हाबाखौ मावनोसै होननानै बिराद खुथार सोरबाया प्रार्थना खालामनानै लानो नागिरो खिन्थु इसोरा हामजायाबो जानो हागौ नोङो खुथार बिब्लाबो नोङो बे बोरखौ होआबो जानो हागौ इसोरा गुबुन बोर नोंनो होनो हागौ ना इसोरनि हामजानायजोंसो मानोना इसोरा नोंनि गोसोखौ मिथिगौ बिनि गोसोआ ओरैबायदि दुगा जानो हागौ बेखौ बोरखौ होयोब्ला ना ओंखायनो बे बोरखौ होआलासे दस्रा बोर नोंनो होगोन बेखौ लानानै नों सन्तुष्ट मावोब्ला इसोरा बिराद खुसि जायो प्रेज द लर्ड बियो गावनि महिमाखौ जोंनि गेजेराव नुजाहोबाय नालाय ना दिनै जोंनि गोसोखौ दाग्रायाबो इसोरानोखा ना इसोरानोखा जागायजेननायाव जों नायब्ला मोननो हायो इसोरा हानि हाद्रिखौ दादों नंगौ थिग
Adamखौ दाब्ला नङा होमबा हां सुनानै होदों गन्थंआव गोथां जिबन मोनदों महर मोखां होदों मोजां आरो लोगो बानायनानै बिनि खामेराखौ बख'नानै सासे हिन्जाव बानायना होदों बे गासैबो थिगजोब इसोरा गावनि आखाइजों दाजोबदों खिन्थु दा जोंखौ माबोरै दाखो जोंथ' दा साफा साफा बिमानिसो गथ' गोजा नङा होमबा जोंहा बिमा गैयि रावबो गैया हाथ बेरगावनाय रावबो बुजिया जोंहा साफा साफा बिमा दं बिफा दं बिमा बिफानि जुगिदियै जोङो जोनोम मोनदों ओंखायनो जोंखौ बाइबेला बुंदों गितफोरनि लिरनाय 139 नि 13-14 जों फरायनि नोंनो आंनि गोसोखौ सोरजिबाय नोङो आंखौ बिमानि गोरबोआव सुजुदों आङो नोंखौ सारप्राइजनि मानोना नोङो आंखौ गिथावथाव आरो आसरित बानायबाय नोङो नोंनि खामानिफ्रा आसरित आं बेखौ मोजां मिथिगौ नांगौ दाबिदा बाथ्राखौ बुंदों ना फरायबायना गितफोरनि लिरनाय 139 नि 13-14 आव गितफोरनि 139 आयदा 13-14 बाथ्राखौ बुंदों बेनो जोंनि गोसोखौबो सोरजिदों आरो जोङो साफ्रोमबो गावबागाव बिमानि गोरबोआव सुजुजादों बिमानि गोरबोआव जोंखौ सुजुयो ना गोदो बिमाफ्रा 6-7 जन गाहाम गथ' खाङोमोन खिन्थु दानाथ' 6-7 जन खांला ना सासे सानै साथाम आरो बिनि बारा खांनो नागिरला मानो होनब्ला संसारा ओरैबायदि बुंफबबाय नालाय संख्याखौ खमायनो सेस्था खालामगासिनो दङ खिन्थु ओरैबायदि सोरबा एबर्सन खालामो 6 मास बा 4 मास जाब्लानो डाक्टारनाव थांनानै बेखौ मा खालामो बुथारहैयो बिराद गिदिर पापनो बियो बिराद गिदिर पाप इसोरनि होनाय फिथाइखौ नस्थ' खालामनाया पाप जायो नायदो बिदि दा खालामनानै जोंखौ बाइबेला बादा होदों इसोरनि होनाय फिथाइखौ खांनांगौ नोङो खाङाब्ला नियमखौ फालिदो बास नङा होमबा होनब्लाथ' गबाय दा बेखायनो जोङो इसोरनि बोरखौ नाजावनो थाखाय सेस्था खालामनांगौब्ला बिनि बोसोनखौ जों लाग्रोनांगोन बेखौ जों गिग्रा जाग्रोनांगोन बेखौ जों फोथायग्रा जाग्रोनांगोन दा जोंहाय सासे सिस्टारा जेरैबायदि सायख' होलांबाय टेस्टिमनि ना बिनि बोसोनखौ मिथिनानै माबोरै ना गुबुनखौ खुलुमफिननो ना जाय इसोरा दादों जाय इसोरा सृष्टि खालामदों जाय इसोरा हांसुनानै होदों बेखौ मिथिनानै हांसुनो हायिखौ बोरै खुलुमनो नङा होमबा मुसुखाखौ बोरै खुलुमनो बिदि जाहैदों नालाय ओंखायनो दिनै इसोरखा बे इसोरखा बे इसोरखौ बयबो गंग्लायो मोदायाबो गंग्लायो होनना बुंदों मोदायाबो गंग्लायोनो मोदाया बा सैतानाबो गंग्लायो सैताना मा खालामोनो इसोरनि बिजाबखौ गावजों बोरै लांनो हागोन सेस्था खालामनो थाखाय नाजायो आरो 7 बार प्रार्थना खालामो इसोरनावहाय इसोर नोंनि फिसाखौ आंनो होदो इसोर नोंनि फिसाखौ आंनो होदो होननानै बिदि प्रार्थना खालामबाय थायो इसोरनावहाय जायनि थाखाय जब होननाय सासे धोरोमिया मानसिखौ ना इसोरनाव बिबाय थानायाव इसोरा जबखौ सैतानाव हगारना होनो गोनां जादों जेब्ला सैतानाव हगारदों अब्ला बे सैताना मा खालामदों जबखौहाय मोदोम गंसे गाराय खालामदों ओरैबायदि गाराय थालिर बिलाइयाव उन्दुनांदों खुनु जि लानो हाया ना बेबायदि ओरैबायदि गाराय बें जानानै बियो थानो गोनां जादों होनब्लाबो बियो इसोरखौ नागाराखै इसोर मानसिया सुखआवल' थानो नाङा दुखुआवबो थानांगौ होनब्लासो नोंखौ गोसोखांनाया फैगोन प्रेज द लर्ड नंगौ बिश्वासिफोरनि गेजेराव दुखु दंना गैया ना बिश्वासिफोरनि गेजेरावबो दुखुआ थायो बे दुखुनि गेजेरजों इसोरनि खामानिखौ मावोब्ला बे दुखुनि गेजेरजों इसोरखौ खुलुमोब्ला बेवहाय इसोरा सन्तुष्ट जोंनि गासै दुखु दाहाखौबो बोस्रांलांबाय थाफायो Praise the Lord. प्रेज द लर्ड Hallelujah. मानसिनाव निदान जायि गैया बयनिबो न'खराव जायो बयनावबो जायो खिन्थु बे निदाननि समावबो रेहाय होग्रा इसोर जोंहा दङ होनना बुंदों Hallelujah. जोङो फरायनि गितफोरनि लिरनाय ना 29 आयदा 19 पदआव बुंदों ना धोरोमियाफोरा गोबां निदान दङब्लाबो फोरबोआ बेफोर मानिनिफ्राय बिसोरखौ गहोयोनो Praise the Lord. जोंहा निदान गैया दङ
ना लोमजानाय साजानाय ना सानाय सुनाय बायदिसिना किसिम ना मानोना मानसिया जोनोम जानाय लोगोसे निदानाबो फैफाखायो होननानै खस्थ' दुखुआबो फैफाखायो होननानै बाइबेलाव रोखा लिरनाय दंखायो होमब्ला माबायदि दुखु गैया जानो नङा होमबा दङ संसार हिसाबै जोंहा दुखुआ दङ मानोना जोनोम जानाय लोगोसे फैफाखायो होननानै बाइबेला बुंदों जों फरायनि दे फरायब्ला स्रा जाथारो जबनि लिरनाय 14 जबनि 14 बुंदों संसाराव मानसिया जोनोम लानानै दान्दिसेल' थायो आरो दुखुआबो जोबनाय गैयानो बियो बिबार बायदि बारो आरो रहायलाङो बियो सायखं बायदि खारो आरो थाबथानाय गैया सायखं बायदि खारो माबाया खारो दिनै इसोरनि होनाय जे जिउ बे जिउआ सायखं बायदि खारो जोंनि जिउआ गासै आवगायनानै मा जालाङो संलांबाय थायो नायोबा ना बेसेबां संनांगौ संबोगासिनो दङ गोदो सोरजिजेननायाव आदम हवा मोनहा 1000 बोसोर जोरदों नङा होमबा 1000 बोसोर जोरदों खिन्थु दा बेसेबां जोरो 80 बोसोर 65 बोसोर बा 90 बोसोर 100 नि बारा जोरनाया गैला दानि दिनावहाय खिन्थु जोरदों होनब्लाबो फुराना मानसि बाराय गैयासो दा 120 गाहाम दङ खिन्थु थखन थुलायहैबाय नायदो ओंखायनो जोङो दिनै बे संसाराव थानाय समावहाय इसोरखौ मोजां रोखोमै खुलुमनांगौब्ला इसोरनि बोसोनखौ जुदि जोङो नागारालासे थायोब्लासो जों देरहासार जानो हागोन इसोरनि बोसोनखौ लाथाबग्रा बिनि बोसोनखौ खोनासंथाबग्रा फरायनो गोरोंफ्रा फरायनानै लाखिबाय थाग्राफ्रासो बोर होजाग्रा होननानै जोंखौ बाइबेला बुंदों होमब्ला बाइबेल फरायनो रोङाबा बोरैथो बोर मोननांगौ जागोन बिदियाव बोर मोनो खोनासंनायावनो बोर मोनो नांगौ ओंखायनो जाया खोनासंना लाथाबग्रा बोर होजाग्रा होननानै लुकासआव बुंदों बाइबेला प्राइज द लर्ड माखासे बोथोरा गरमथार नङा होमबा ओंखायनो जोङो आं बारा गोबाव बुंनो सानाखिसै जोङो मोनसे बाइकखौ फरायबावनि जेसाया बिजाबनि 40 नि 8 पदआव ओरैबायदि मोनसे बाथ्रा बुंदों जेसाया बिजाबनि 40 नि 8 पदआव गांसोआ रानलाङो बिबारा रहायलाङो नाथाय इसोरनि बाथ्राया अरायबो थायो नामा गांसोआलाय रानखागोन दा नै बोथोर फैनोसैलाय ना रानज्रिंलांसै लासैनो ओमफ्राय जेब्ला अखा गोलैफिनगोन अब्लासो बे गांसोआ रोदोमफिनसैलाय खिलिनसैलाय बिदि जानोसै नङा होमबा बिबाराबो फुङाव बारो बेलासियाव रहायो मोनाबिलि जाबा सिरिलाङो ना थिग बिदिनो बिबारा जेरै मानसिनि जिउआबो बिदिनो एखे एखे बिबारजों रुजुदों गांसोजों रुजुदों मानसिनि जिबनखौ ना ओंखायनो जोङो दिनै मानसि जानानै थानायखाय मानसि महरै जोङो दिनै मावनाय दांनायाव गोसो होनांगौब्ला जोङो बिनि बोसोननि सिङाव थानानै मावनायासो जोंहा एखेबारे गाहामथार होनना बुंदों एफिसियासनि 2:10 बुंदों मानोना जोङो बिनि मावनाय गाहाम मावनायफोरनि थाखाय ख्रिस्ट' जिसुनाव दाजानाय इसोरा बेफोरखौ थाम थिम खालामग्रोबाय जोङो बेफोराव थाबायनाय बायदि होनना बुंदों बेफोराव थाबायनाय बायदि होनना बुंबा इसोरनि थिननाय बायदि थाबायनाय बायदि जों मा जानांगोननो जिसुनाव थाबाय थानांगोन मानोना जिसुनाव थाबाय थायोब्लासो जिसुआ जोंखौ बजबनानै लागोन जुदि दिनै गिर्जा हाबो गाबोन हाबा दिनै प्रार्थना खालामा बिदिब्ला इसोरा मोजां मोननाय नङा जेरै सासे बिफाया सासे फिसाखौ जेब्ला खामानि थिनो मावबाय थायोब्ला मोजां मोनो जेब्ला सानसे मावाब्ला माबा मोनसे बोराबनाय फैयोना बिफाफ्राबो बोसोनखौ लानो नागिरा दैज्लां खादां खालामो होननानै बोराबनाय फैयो फिसाफोरनि सायाव थिग बेबायदिनो इसोराबो जोंनि सायाव बोराबनाय फैयो ओंखायनो जेब्लानो जों दिनै सम मोनो होमब्लानो जों इसोराव जुदि गावखौहाय गथायोब्ला गुरै दद्र नम्र जानानै जुदि थायोब्ला इसोरा जोंनि सायाव बिराद गेदेर बोरखौ लाबोगोन इसोरा बोर होथों बे बोसोन बायदिनि सायाव जानानै बोर होथों इसोरा जोंखौ खेबथाम धन्यबाद होनाय Praise the Lord. Praise the Lord. Praise the Lord. जों आरज खालामनि